Hello everyone, खुलुमबाय and welcome back. दिनैहाय नै जों उदालगुरियावहाय सफैफिनलायबाय एग्जाम जोबखांनायनि एसे बेरायनोसै उदालगुरिखौहाय एक्सप्लर खालामजोबनानै नायनोसै मा दङ मा गैया सानैजोंनो बेरायसुलिखा सानैबो ओमफ्राय बिथाङा बेरायनो थांगोननो अबावबा बिनि थाखायनो ड्रेस नायगासिनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनोसै जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नायलांबाय थादो गान्दा कमप्लेक्सआव You step dong na ji goगोम गाहर white color मोजां नुदोंथ' दखानियानो गैया ओमफ्राय जों सानैया इयाव जोमना नायगासिनो सुदेम गोसो बायदि नै थिं मोजां सुइटार दंसोयोना जोमना नायदो दे गांसे नैबेथ' आंनिसो र' नोंनिखौ होनो नोंनिया मा कालारनि नांगौ white brown color मोजां नुदोंथ' मोजां नुदों सिङाव white कालारनि जोमबोला बिराद साइज नुगोन बेखौ मोजां नुदों माथो बे मास्टार्ड येल्ल' होनगोन ना इखो दिनै बिराद गोदाव सोराव गिदिंगासिनो सुदेमजों आंजों सेन्देल दखानावनो फैफिनलायबाय नै सेन्देलखौनो आसा थादोंना नोङो माने साइजआ मोनसेया गैया मोनसेया गिदिर ओमफ्राय फिसा साइज ट्रेन्ड्सआवबो हाबफैनायबाय बियो सुदेमा बेबि सोरबा बेबिनो गथ' गस्ला बायोनो बेखौनो नायफैदों आरो बैथिं दङ बेबिनि बैथिं दाना नै ट्रेन्ड्सआवहाय हाबफैबाय जोङो कुर्ति गांसे नायदोंमोन आङो ओमफ्राय बांद्राय इसिबां मोजां नुनाय मोनाखै ओमफ्राय ड्रेस गांसे नायदों बेखौहाय ट्राइ खालामनोसै नै ड्रेस गांसे फसायनायखाय ट्राइ खालामना नायदोंमोन ओमफ्राय गाननायाव बांद्राय इसिबां साइज नुवासै बिनि थाखायनो लाथ'ला सुदेमाबो आंबो सानैबो ट्राइ खालामनानै नायबाय बांद्राय मोजां मोनासै आरोना नै फाइनालि सुदेमा मोनमारबाय बेखौ मोजां नुबाय पेन्ट सेट वाव आ गया पनीर बटर मसाला एन्ड प्लेन फ्राइड राइस ना दिनैहाय अदाल बाइट्सआव सानफ्लावार नङा दिनैना अदाल बाइट्स नै सुदेमा इथिं सार्भ खालामबाय मेरा प्लेट इधर रेडी है गावनियाव लाग्रोखायो नामा थेंक इउ वेलकाम आंखौ नुदों आं पनीर बटर मसालाखौ सार्भ खालामनोसै नुनायावथ' मोजां नुदोंना गावनोसो मिथिगोन जाना नायबासो बाटारखौ सायाव लुलानांगौ होयो नामा बेथ' माबासो बेथ' बे मा बे बाटारानो ना माथो बाटार जाबायलै जानायाव भिडिअ गैया गोदाव सोराव चलो चलते है दिनैनि दिना गोदाव सोराव थांबायना गोदाव सोरावथ' नंद्राया खामानि जाबाय थिक थाक नै इयाव जाबाय जों दिनै बाय बाय उदालगुरि नै दायो खोमसिबा जि साइज नुगौमोन बे लाइटखौ वाव क्रिसमास मेरि क्रिसमास जोब्बाय क्रिसमास मासे साइज नुदों जाबाय माथो